एसे थानायावहाय होखानोसै पार्सेल लाखिग्राया आयौ जा गोसो होदों औ नै पार्सेल लाखिग्राया आंना हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दा दिनै नोंथांमोनजों आरोबाव आङो सानडे स्पेशल थालि लानानै फैलायबाय दिनैनि रेसिपिया एसे आलदा जागोनलाय नागा डिश आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नागिरदों होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै नि रेसिपिया एसे आलादालाय लोगोफोर ओमफ्रायहाय माने नोंथांमोना नायलांबाय थादो दा माबोरै जागोन ओमफ्राय आंबो जाफेराखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों नागा डिश होननानै बुङो अखनि होननानै बुङो ना खोनाफेरबायना लोगोफोर ओमफ्राय जाफेरबायबो जानांगौ खायफाया खिन्थु आं जाफेराखैमोन माबायदि जायो मिथिया ओमफ्राय दा आङो थेवबो नोंथांमोनजों जाखांनायनि उनाव फोरमायगोन आरोना जाथावना जाथावा नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन ना हाया बेखौ आङो दा जाखांनायनि उनावसो खिन्थानो हागोन दाथ' आं जेबो मिन्थिथ'वा बेखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय दा आङो संजेननोसै दा माबोरै संगोन नोंथांमोनाबो नायलांदों अखनि ना अखुनि होननानै बुङो अखनि होननानै बुङो ना अखुनि आंथ' बिदिसो मिथिगौ जायखिजाया आरोना जायफोरा मिथिखाबाय आं मिथिला प्रनाउन्सियेसना माबायदिमोन ओमफ्राय जायखिजाया अखनि होननानै बुंबाय ओमफ्राय बे अखनिखौहाय माने बायनानै लाबोदों आं क'क्राझारनिफ्राय दाख्लैनो गोबावखासै बायनानै लाबोनाया ओमफ्राय संनोसो टाइम मोनाखैमोन दिनैहाय संनो होननानै सानबाय आङो ओमफ्राय दा बेखौहाय क'क्राझारनि मानसिफ्रा जुदि बायनोब्ला आङो माबायाव बायदों बे रिलायन्स ट्रेन्ड्सनि खाथियावहाय मोनसे दखान दङ ना बिदिनो बायदिसिना जाग्रा जुग्राबो फानो ओमफ्राय बेयावहाय मोनदों आरो बेयावहाय मेरला बुस्थुबो दङ ना बे फार्मेन्टेड बेम्बु सुट्सबो दङ बे खनिबो दङ ओमफ्राय बेयावनो मोनो आरोना बेनिफ्राय लाबोदों आङो क'क्राझारनिफ्रायनो लाबोदों दा दिनै बेखौनो संनो आङो रेडि खालामबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादोल' मारै संगोन होमबा जोबजासिम नायलांदो आं बेनि रिभिउखौ होगोन माबायदि जाजाथावना जाजाथावा माने माबायदि गोथाव जागोन ना जाया बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो मोनसिगोन आरोना थौदो होमबा रेडि खालामसै संनायखौहाय दे नै आलुआनो एसेल'सै न'आव गायनायमोन ओमफ्राय फानहरजोब्बाय जोंना बाराबो जाखाया नालाय बेखायनो एसेल' दोनबाय आरोना गाजा बेरजोब्बाय नै आं दिनैहायसो संजानोसैलाय नङाबा आलुखौनो जोंना जानायानो जाया ओरैनो गायनाय जायो ओमफ्राय नै दिनैहायसो लाग्रोसै आं दा आङो दै लाबाय ओरैनो बेयावहाय बे टमेट' ओमफ्राय आलुफोरखौहाय आरो बानलुखौ ज' बयल खालामनानै दोनग्रोसै ओमफ्राय बे बयल जाबाय थाथोंसै आरोना थाथोंसै बेयो नै बे रुनाया बेखौ नायबाय नै र' दाबो रुयाखैदां एसे नांबावगौ बेखौ रुइनानै रुइबा बोखांसै बेखौहाय नै अमा बेदरा बेखौहाय गोरानैसो जायो बांसिनानो अखनिजोंहाय गोरानैसो जायो खिन्थु नै सबाय ओंख्रि संबाय ओमफ्राय ना फ्रायबो ओमफ्रायहाय फोराननोनो टाइम मोनासै बेखौहाय बेखायनो गोथाङैनो संनानै जानोसै ओमफ्राय नै आङो बिगुरखौ गारा सानदोंमोन गारा साननाया ओमफ्राय माथो बोरैबाबो मोनलायलाङो गारनो लुबैयो दा नायनोसै संनायनि सिगां गारनाय जायो ना मायो ओमफ्राय दा बेखौनो बांसिनानो बे अखनिखौहाय अमा गोरानजोंसो जायो आरोना ओमफ्राय आङो टाइम गैयिनि थाखाय बेखौहाय फोराननो मोनासै दा बे गोथांजोंनो संनानै जानोसै माबानोसै रुइग्रोथोंसै दा नै बेबो रुइजोब्बाय
बेखौ आलादायै बोखांनानै लानोसै आङो बेयावहाय गासिखौबो बानलु टमेट' आलु ज' नै अखनिया बेनो अखनि चाटनि नै बेयावनो दङ नै बे सिङाव खेवाखै आं दाबो जाजेनाखै नालाय ओमफ्राय बेखौ र' खेवनानै नायनोसै आं माबायदि नै बेयो अखनिया बिदि नै फोजोबसै आङो आरो माला जानाय जाबावो जानाय जागोन ना जाला फोजोबखानोसै पेकेटाव जेसेबां दङ बेयो नै पेकेटा 90 रुपिसमोन बेयो सारायखौ गुदुं खालामनानै लाग्रोबाय ओमफ्राय आंथ' थाव होला बे बेदरखौनो आङो हरसैलाय गाव थाव गथोंसै आरोना सोब्रायाबो माथो माबा सोब्बाय आङो बिगुरखौ गारासै बिगुरखौहाय होबाय आङो दा बासिनानै जाथोंसै होननानैहाय गारासैबो आङो दसे खोबहाबखौहाय एवहोबाय थानोसै ओमफ्रायसो दा जा होनांगौ बेखौहाय होलांबाय थागोन आरो बेदराबो दिनै एसेल'खा बांद्राय बुरजा मानसिनि नङा बेयो सानैसोनिल' माखासेफ्रा बै माबाखौनो जागोन नाखौनो जागोननो अमा जायानो सामफ्रामबो जागासिनो थारमाने जानाया ओंखायनो बेदरखौ जाथ'ला आरोना ओमफ्राय आं ना जानो सुखुवा आंहा अमा बेदरखौनो जायो बे एसे थरमखाबाय गावनो हारसिङैनो थाव ओंखारनानै दा बेखौहाय आङो रमदरनिखौ हरसै ओमफ्राय नैबेखौबो सुनानै लाबाय आं अखनिखौबो ओमफ्राय बेखौनो बेयाव हरफाखानोसै ज'नो बेखौ बिदिनो दसे एवखांनानैहाय बेयावहाय दा हरखाजोबनोसै जा होनांगौ संख्रिबो होना लाखानोसै हालदै होनोसै ओरैनोथ' नागा डिसफोरा बांसिनानो हालदैखौनो होआ खिन्थु आङो कालार जानायनि होनोसै बानलु गुन्द्राबो होनानै लानोसै एसे पासफुरन एसे होनोसै नै बेवहाय नै धनिया पाउडार दंखायो नालाय बेखौ होनानै लानोसै एसे बेदर रुइजासे होखाबाय दानिया मा जिनिस दंबावो बेफोरखौ रेडि खालामनानै लानोसैलाय नै बे रुनानै दोननाया टमेट' आलु बानलु बेयाव दंजोबखायो ओमफ्राय बेखौहाय नै थुग्लिनानै लानोसै थुग्लिजोब्बाय मोजाङैनो नै माबाफ्राबो मा होनो बानलु बनलु बिसोर गासिबो मोजाङै थुग्लि जाजोबखाबाय आरोना होमबा बेखौ दोनथ'नोसैलाय सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौ बेखौ रेडि खालामनानै लानोसै नै दहाय होआखैना बेखौहाय बेखौ रेडि खालामनानै लाग्रोखानोसै नै दा सामब्राम गुफुरखौबो देखांखाबाय सामब्राम गुफुरजों हाइजेंजोंहाय दा नैबे गोदौखाबाय नै गोदौनायावहाय बेखौ होसनसै आरोना दहाय फुङाव एसे अखा हादोंमोनलाय दा सान्दुं दुंफिनलायबाय नै दख'ना गोदाना दाख्लि लायनाया बेखौ सुबाय आङो ओमफ्राय नैबे गानलांनायमोन मैया आङो अखा हानायनि थाखाय सुनो हायाखैमोन ओमफ्राय नैबेखौ नै दिनै सुबाय आङो गोदानखौहाय दैयाबो रानहां जाखाबाय बेदराबो रुइखाबाय नैबेयो दहाय बेखौ आलु टमेट' बानलु बेयो सिफ्लेनानै दोननाया बेखौहाय दा नै दै एसे थानायावहाय होखानोसै
बिराद टेस्टि जासिगोन बायदि नुखाबाय आङो दा मोजां रुइखाबाय आंथ' एसे एवथ्रमग्रोनाय जादों बेदरखौहाय ओरैनोथ' नागाफोरनिया बे दै गुदुङाव ओरैनो दैयावल' माबाना ब्र' होसनजोबो ना गासिबो खिन्थु आङो दहाय माबाखौहाय बेदरखौहाय एसे एवथ्रमनाय जाग्रोबावदोंसो जोंनिया बांद्राय रुनायबो खेबसेनो जानोबो सुखुलाया नालाय ओंखायनो आङो बेबायदि खालामबाय आरोना ओमफ्राय नै आमथा बिराद मोजां जाबाय आलुबो टमेट' थुग्लिजोबनाय ना आरो एसे मोजाङै मिलायजोबथोंसै मानो होनबा बानलुआ दहाय बेयावसो माबानानै होनाय ना मा होनो सिफ्लेनानै होनाय ना ओंखायनो एसे मोजां खोबनानै दोनबावनोसै दा दसे रेडि जाबाय नै बिराद साइज नुखाबाय बिराद टेस्टि जाखाबायबो बिराद गोथाव जाबाय दा जानायनि रेडिल' खालामसै जानायसै आं गरम गरमथार खिन्थु बोथोराबो थोरलो जालायखादों गुरै जाबाय गोथावथ' ओमफ्राय माबा माने एसे माबा थायो स्मेल दङ बेनि फार्मेन्टेड नालाय बुस्थुआहाय एसे स्मेल दं जेरै माबा बेम्बु शुटआ फार्मेन्टेडआ बिदि थायोना मोनामनाय थायोना एसे स्मेल थायो बेबायदिनो एसे स्मेल दं बेबो खिन्थु आं गोथाव मोनदों आरो जायफोर बे फार्मेन्टेड बेम्बु शुट्सखौ जानो हाया बेसोर जानो हाया नङा खिन्थु जायफोर जानो हायो बे जानो हागोन आरो गोथाव मोनदों आङो टेस्टआ बिराद बरिया जाखादों बरिया गोथाव जादों नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनो हागोन बेबायदि रेसिपियाव गोथाव खिन्थु आं बुंखायो स्मेलखौ जाय हाया बे हानाय नङा स्मेला बांद्रायबो नङा एसेल' माने मोनसे होमबाबो टेस्टखौ जेबो गाज्रि खालामा आरोना जानोसै आं होमबा जाग्रोनानै लानोसै होमबा बे नुडल्सखौहाय आङो फ्लिपकार्टनिफ्राय बिहरदोंमोन खिन्थु एक्सपायरि डेट थांनायसो फैदों बियो नै माबायावनो 20 जुन 2024 बेयावनो एक्सपायर जाखानायमोन ओरैनोथ' अनलाइन बे फ्लिपकार्टआव देखायनायावहाय अक्ट'बराव एक्सपायर जानायखौसो होदोंमोन खिन्थु बे नै सफैनाया बिदि सफैबाय आरोना बेखायनो आङो रिटार्न हरफिनसै होननानैहाय दा नै फैगासिनो माने फैबायानो बे लांफैबाय जाय लांफैग्रा डेलिभारि बयआहाय दा बेखौनो होफिनसै बे ब्लेक नुडल्सखौ जानो लुगैनानै आङो बिहरदोंमोन थारमाने जाफेराखैना आङो ब्लेक नुडल्सखौ नोंथांमोना जाफेरबाय नामा बेबायदि नैबे घस्ट पेपारनि बे ब्लेक नुडल्सखौहाय जाफेरबायबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे माबायदि टेस्टआहाय आंथ' जाफेराखै जानाय नायनो लुबैनानैसो आङो बेखौ अर्डार खालामनाय जादोंमोन दा नै माने बिदिसो सफैबाय दा हरफिननांसिगोन आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं